밥 비싸게 하시면. जों खायबो उनको मोटल बाला बा फैगा जों रब माया लेस बखाइजिगा बिजिबने तर नक बुरुम बुरुम कासोय उनको बारो बागे दुपे जना बागिया अतल फायो आरो एमएलए अटल गरेनि सालता सका एपरे गरेनि सका 2 सातनि परे स्कुलाव बायसा वाइनि बाफैका नों वाइसबो मायाखौ 15 हयतो 20 फेमिलि कावन बामराय पारा मो बो ब्लक बाय खबजा मंगिया ब्लक सारानि जे दाबिदासा जे लकडाउन मन होते आंखौ 6 जन दंगो आं कुन फान्ताफोर माइरुम माया केफारि फैया अतुल देरमाना उसकां नखतले सुकल बाफैका अपूर्व रिरि हिनथामन लिस्ट खाया माया आमबार गरेन ताइ साला सकां हाय सागान दगना माइरुम फैसाखा आरबा आनरिया आं आइपीएफ ते खायुनै आन कुन नाम नायखलिया कुन खाया आन नं गिचिं जिनायनि तां नक फैना तनो जाखरे आं नक बायमान कारे जहन 2 बोसोर नागेन मन गथन मतिन जा उमा परेसे आं उन तर हुसरिखा इफा जान बाय के नायखलिया ताखौ नायखलेन बे आं तक दुखुन तमान उसनो फैजाखा नखौ उरिख्लां सबां आने बोसा बुसु बोसारै गोनां आन नक सतोना करे ना नक नायनि गिजिमि सां तंगौ बुफ्रु माइरं बाफै सा माइरं बाफै माइरं अतुल देवरमा बागो जे पुंनि बीजेपी जे बीजेपी सपोर्ट बरनखौ बागो जोंखै जाना करि तनो करिया माइरं बरकी माइरं बायनो सिगां नरग हाबे बिजि देखालाय बा करि गरिब साबन नायदा रि याखेबो नायाव दारि आबो बर नाय जाखै नाय खायसों कुन खर माया जों एकता नक बर सपुल माय जों पाहि माया गरे नि जों बान खिजा माय गरे फाना नखै खायमा कम सावमि दं अ जागाबो नरग बहाय खरक बसो याखेबा कायबसो नखुङो बाय माइरं माया जों अर अनेक आबो आं सब समायाबो संजे तब तंना 10-15 परे मार माया तना के साया सिन पारबो तंगो अनेसे तंगो सिन बार जों आबो साबा जों गनजि खाय तांने अतुल साइबे सिनि जों बनपुरी आईपीएफ तिबे बर जुर खाय बुट फाजन जों बनरि चले पाले जों चले पाले खाय बुट चले पाले खाय जों सीपीएम ना हमजें चले पाले खाय बुट ना नै जों बन बुट फास खायरका ताक जों कुन बरक बुट फाजन सिमि जे बंगन बारन बागै जों ता कुन नायखलिया जोंनो आहाय नक किजिमि नक बायमानि 2 बोसोर आगे हा kwa का तां नक बायखे नक उना नायनि दि नक किजिमि आने आं आईपीएफ तिखायो आईपीएफ खायमागै जोंना आईपीएफ बीजेपी तो जुन तमन जों ताम आईपीएफ नि जों अर जे काम थांनाय रक जे अतुल देवरमा मंगनाय ब अरने एमएलए ब बाहाय जोंना मदिख नर हक्तनबा ताखुनि बुंखा आन बुं काटि देवरमा नेनि मकलनि मुक्तैनो लंलकरनो बाबु अबहाय यरि यरजा याखेबो नों हासते हाबना ताम कका जानो मसं आं नक खुंसा आरिगो आन नक जे लकडाउन मन आं साला फाइचारक साइसि दंजौ काम खाय नक 6 जना सानानि म कामिनि बुं ताम म कामराय बुमुं बामरे फारा हमार माया उनका काम खाय मेसें इसको बाखाब्रु माया से माइरं जों माइरं माया हम मायता वानि फाइ बाक फाइ केपो जों माया अजो जों बाक फाइ पो अजो जबरमा चेयरमैन एमएलए अटो जों माया माइरं बाक फाइ पेनो किनो काम बुंथाय बामरे पारा याव हेमदन जबरमा जों सारजना sama hanya basar kisah mana abang saya tangka. Enggak tabu enggak neng orang mia beus kau mairong bang Februari mairong manlia hai jasa. Malia seng mairong. Apa saya mia seng zaman bagai mairong mayang kabo mesti ini saya mia boleh.